आंनि मुङा निर्मल बसुमतारी। गामिया पद्मबिल। दिनै जाम्फै जावनाय नुदों, सोरनि अननायाव जावदों? बिथां मनरन्जन ब्रह्म सारनि अननायावनो जोङो जाम्फै जावनो मोन्दों। आगोल समाव जोंहा बिटिआर सरखार, बिटिसि सरखार दङमोनब्लाबो खुनु सरखारा जोंनो बिदि जाम्फै जावनानै होआखैमोन। जोंनो आबाद मावनाय आरो जोंनो गायनाय फुनायाव रावबो जेबो मदद होफेराखैमोन। खिन्थु दिनै मनरन्जन ब्रह्म सारा जोंनो गायनाय फुनायाव उसुबिदाखौ नुनानै गावनो निजि फैसाखौ गारनानै जोंनो जाम्फै जावनानै होदों। आच्छा, दरबेसे गामिया बे जाम्फैजों माइ गायनो मोनो? गामि दरब्रैनि मानसि। पद्मबिल, बेलगुरि, गुवाबारि, उत्तर गुवाबारि मोनब्रै गामिया बे जाम्फैनि दैजोंनो गायो, फुयो, आबाद मावनानै जायो। सिगां समाव जाम्फै गैयै समाव माबायदि हालोदाव दंमोन नोंथांमोना? बिदिनो बानाजों बाला फबफैजोब्बायमोन जाम्फैया। जाम्फैजों दैया खारलामोन, दुब्लि दुब्लि खारसारलायोमोन। बेहायनो जोङो गायनाय फुनायाव दैखौ मोननो थांनाय जायामोन, खमजुरि मोनोमोन। दा एबाराव जाम्फै जावबाय हिसाबै जोङो जथेस्थ' सुबिदा हिसाबै गायनो फुनो मोनसिगोन आरो जोङो आबादखौ मोजाङैनो दिखोनो हासिगोन आरो। बिथांमोन मनरन्जन ब्रह्मआदि नोंथांमोना जाम्फै जावनानै होबाय, बिथांनिसिम मा खावलायहरबावनो लुबैयो? बिब्दिनो जोंबो बिथांखौ फैगौ इलेक्सनाव बाहागो लानानै मोजाङै मदद होगोन आरो इयुनाव बिथाङा जाहाथे जोंखौबो बिदिनो मदद होलांबाय थायो, जोङो बेखौनो हास्थायो आरोखि सारनिसिम।